पुइला खुलुमका 7 तारिख मे 2023 दिल्ली नेपसाराय साइकेट न्यू दिल्ली फेडरेशन फॉर न्यू स्टेट FNS बाय कबकजा कायसा नेशनल कॉन्फ्रेंस खलाइजाखा आरो गबंगमा जे स्मॉलर स्टेट डिमांड खाइतनेरो जत पार्टिसिपेट खलाइका जोंबो चिनि त्रिपुराहानि खरकनै प्रोग्राम पार्टिसिपेट खलाइबायका चिनि सीनियर लीडर त्रिपुरा हास्टेनि चिनि अबुर बाबू ते आंनि जी ते आबाकिनो बडोलेण्डनि कास्टम बसुमतारी जी तेबो गोरखालैंडनि दाबा पाखरी जी बुंदेलखंडनि बिहारनि मिथिलिया कमलेश यादव जी तेबो गुजरातनि उत्तर आंध्रनि दिल्लीनि ते उत्तर प्रदेशनि जेता साइटा स्टेट कटाल सानै तंनाय आमाके जत जागानि कुटुम लायै नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जेता कसाम कमिटी आपनो तैसा दायित्व बग लायै हायनो हाय आगि जे आग ऑर्गेनाइजेशन आमो कायसा पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन और गोबांमा राज्यनि गोबांमा पार्टी मेम्बर ऑर्गेनाइजेशन दङ के आबनो लीड खालाय तंनाय बाबा आरके तुमुरजी आगिनि सिमी ब गोरोंजाक दङ ताबो बनो हायनो हाय दलनि अजमा चंजक फिरका 7 तारिखनि साल के आरो तेबो सादायख्लायो गोबांमा लीडर गोजाम आरो नि बिसिंथि खलायनो निजिनि राज्यपति खलाय लेखा दाबुक साना थाङाखै आंध्र प्रदेश न दिनै तेलंगाना जेता मानमानि केसीआर जी बबो सालसा एक समय फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट अंगै थांगा चिनि नॉर्थ ईस्ट नि गई PA सांमाजी बबो एक समय फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट दंगै थांगा ते खरकजा SK बसुमतारी जी एक्स MP बबो प्रेसिडेंट अंगै थांगा तेबो आमाके गोबांमा बरक 1996 नि सिमी 1996 नि सिमी गोबांमा चिनि जे लीडर गोजाम रक आरो लीड खलायै गोबांमा राज्यनो सोनामथानिव सहयोगिता कोलाबरेशन नि बिसिंथि आंदोलन नि बिसिंथि खलायै जे सामुंनो खलायनायनि बागै जेंलायथानि जत मिलिलायै दाखुगोरा खलायलाय फेमिलि नुकजागो आबोनि बागैनो जोंबो त्रिपुरा हास्टेनि जों ऑर्गेनाइजेशन जों इनवॉल्व फैका चिनि जेहेतु सीनियर लीडर चिनि अवगुर सार बनो फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जेटा नेशनल कमिटी बनो खरकजा आदं चंजाखा ताबुक अ जागाव साना थाङाखै नेशनल कमिटी जेटा 12 जना खलाय जेटा मेन कमिटी आमाकिनो प्रोटेक्टा स्टेट वाइज 12 जना खलाय कायसा स्टेट वाइज स्टेट कमिटी खलायजांनानि प्रस्ताबखा ते रेजुलेशन बो आमो खलायजाखा ओंखाय जार स्टेट नि मते जार जे पॉलिटिकल पार्टी दंनाय बरकनो फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि सामुं तांगो ते आरो नि बागै बरकनो 12 जननि कायसा स्टेट लेवल कमिटी आमो sanamui nahalai
Ke amo hakino sungbo Tripura haste nengi sini 12 jonani committee sungbo song laikha kai sung Tripura haste sakpai sini committee o sabno tamo daitto rikha amo sung announce khaipinai saklainai sung karo kaisa Tripura ho sung program narkmani pore sungni committee ni sabno tamo daitto rijakha sung abo saklainai ke amo hake sung kokpai lekha sung tini aro gorongmani uddesho angkai tabuk hainai salo India ni gobangma समस्या no समाधान खालामनायनि खेत्रआव जों भारत हादरनि जत बरकनि सिनि समर्थन नांगौ कारण हिंखाय सिनि भारत हादर गणतंत्र सिनि आरो संविधान नि बिसिंथि खालाय संविधान राज्यआव जों जतनो खाजाक आबनि बागै पार्लियामेन्ट जतनो सिलाय पावरफुल पार्लियामेन्टो जेकुनो बिल पासिं एसा जरतै जों आबनो आइन कानुन जों प्रयोग खालामनाया तेसिनि जे मानथाय सक्ताय हिनि जों संविधान सैजाक दंखनो जों आबनो बास्तबायन खालामनाया आबनि बागै पार्लियामेन्ट बिल तुबना नांगौ अब बिल पास खालामना खांखासे निनि मानथाय सक्तायनो जे जनगणनि मानथाय सक्ताय दंमोनि आ मानथाय सक्तायनो सरकारबो इमप्लिमेन्ट खालामनो Okay, abni bagai dorkar tongo parliament bill pass khlainani parliament bill pass khlaina hangkai parliament ni je member of parliament MP rokni समर्थननि प्रयोजन borok bill no समर्थन khlaika hangkai se bill pass hangnai kabni bagai no जों tini belai nangmani hangkai जों Federation for New State ni bisingtui gobangma state o gobangma समस्या joto state ni समस्या joto jati ni समस्या एकै उनसुग्या ताबुक चिनि त्रिपुरानि समस्या ते उत्तर प्रदेशनि समस्या आबनि बिसिङाव किजा फेलायमुं दंमोन तबे एकदिके नायनायखांखाय निनि जेटा स्टेटहुडनि जे स्टेटास जे प्रयोजन जतनो आ स्टेटास क्लाइमेट बागैनो तिनि आवाजनो स्टेटहुड no demand खालामनो क्लाइम के जों जत बाय मिलिवै सामुं खालायते क्लाइम हिनो जों दिनै आरो गोरों लायखा के गोरों माने बिसिंतै ताबु साथाय क्लायो जेटा फाइनै सालो इंडिया हा कतर भारत सरकार जेकुनो पार्टी सरकार आसुकथुन ताबु बीजेपी हापां आसुकजा केन्द्रआव फाइनै सालो इंडिया तो मेजर पार्टी कटर जेटा केन्द्रआव हाबंगो फाइमानो दुइटानो पार्टी दाउसुक जरत कायसा बीजेपी ते कायसा कांग्रेस फाइनै सालो साइमिया ते अन्य ते कायसा पार्टी थार्ड फ्रन्टनि फुनो आसाय फाइमानो तबे ताबुक जेटा नाहारमानि उद्देश्य अंखा फाइनै सालो जेकुनो पार्टी केन्द्र सरकार आसुकथुन फेबा स्टेटहुड रिअर्गेनाइजेशन एक्ट जेटा ओ एक्ट नो तुबुयासक जरतै कोनो पार्टी सरकार फाइनानि सुबिदा मान्या खालायनायनि बागै दिनै दिल्लीआव ओ आसुक लाइमानि उद्देश्य कारण हंखाय जे सरकार स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट तुबुनाय ते ओ एक्ट नो बिल पास बो खालायनाय बननो सरकार आसुक रिंनानि बागै वानसुक लायनाय हिनै कक रिलायखा जतनो कक नि बिसिंथिनो जों फाइनै सालो सिनि मुभमेन्ट जों स्टेट वाइज जार स्टेट मुभमेन्ट चालावलायनाय ते जों जुद्ध जत एकलगि खालायै अल इंडिया नि जत स्मलार स्टेट डिमान्ड खायतंनाय रक जों दिल्लीआव बुथुम लायनायनि बो कक रिलायखा जों ताबु नायनो थांगा आंखाय चिनि त्रिपुरा हास्टेनि कक न किसा मारोगै सानाय त्रिपुरा हास्टेआवखाय नुकजागै दङ किसुटा साराय रक दङ अकरा हिंजानाय रक दङ मबाइल नायलायो
YouTube नायलायो Facebook नायलायो बाक्सा सेरायरक दङ जेता मोबाइल फोन बुमाबो फाबाय पाइ रिजेक्ट खाना हयतोबा निजे कोनो काम काज खालाय पायखाना तबे अब मोबाइल फोन न नांगमानि जागाव इस्तेमाल खालाय गया तामंकाय लिडारक कक सातनी किजासा kaham samani hamya samani sabo kaham da saka hamya da saka ba sabo busuk jorate kaham khlai tong hamya khlai tong abo wansungna bo ringya da khlai kya naki ke bai phurungje da angka saimeya jeta bukuk sitara simino silayu tam silai musuk busa wak busa tok busa mukhra tokra posu paki hini se hinlayu keba nini jati gusti nini okra sakar nang posu paki bai tulana rewi kok sakangkai kutuk kangkai hinkangkai nang kai sabba nang kutung nai kai sabba nang nin bufani samono nang posu hini tongkha nin bufani samono nang musuk hini tongangkai nang buta dolon dolok laibli na abono wansugui babiui sabono tam hinani hinya wansugui kok ma salainai kebni bokha nangjagai thango kebno kok khamya sakangkai ni kok geti bai sawai kesang bai sawai kebo wansugui babiui kok saya tangdi wansugui babiui kok sarani wans chesta khlaidi karon जों त्रिपुरा हावा आलादा स्टेट त्रिपुरा लेनि बुंगै 10-12 बोसोर मैजों मिसिल मिटिं चिरखलायफैके लामा कासुलायके कत किसु उंलायके फियाबा ताकसु जरा चिनि जरा नाकि एमएलए अंगै थानाय रक ताबुक जरा नाकि एमएलए अंग थानाय रक एमडीसी अंग थानाय रक मन्त्री अंगै थानाय रक बुसुक जरा तैताम सामुखाय दं बा खालाया दं आबोथ' जनगण काहामखाय नुगै दङ आबो आं सानानि बक गया आं सायावैनो जुदि न बुजिना हादना नोंखांखाय तो बेलाय जावो तबे अरो आंगासनो सानाय जिनि हास्तेनि कक साना थांखांखाय जिनि हास्तेनि कक आं ताबुक साय दङ जों जेता त्रिपुरालेण्ड नि ताबुक आलादा राज्य एडिसिनो आपग्रेडेशन स्टेटहुड डिमान्ड खालायदोंमोन पूर्ण राज्य दाबि खायदोंमोन कारण हिंखाय सिनि स्टेट सिनि राज्य बयनि हानि बरफ फायै विदेशनि बरफ फायै जोंनो जतेसे विदेशी हिनि सायदोंमोन क्या जों दिल्लीयाव फायदोंफोर जों बाय ट्रेन बाय फायगा बांलादेशनि खरकसा बरफ बो पासपोर्ट बिजाना हारिन फायगा इंडियाव टूरिस्ट बिजाना हारि फायो इंडियाव बाय ट्रेन बाय रूट बसंनो संगो कि नरक कि चाइनीज नि संगो ओमफ्राय आरो ते कयेकजन बरक दङ आरो जे लोकाल वान जिंदा फार दंनाय रक बरक बरकनो ल कक फिरक लायका सालायका बरक लोकाल ओमफ्राय नों विदेशी गै तेकेसे देशो थाङै आमाके ककटा सादि नि बरक बरकनो सालायका तबे अब ताबुक आं ताक सामानि टपिक या हायफुनो जोंनो आजे बररो आमा हायकेनो ट्रिट खाय दङ जेता जिनि हावनो जोंतिनि विदेशी हायके जोंनो तो निजाका आमा हायकेनो आमतै सानान कक करै सायावैनो बुजिमां हांके बेलाय जावो ओमफ्राय जोंतिनि आलादा हास्ते सानमानि पेशने बाबुनो जेता जों सिनि राज्य हिनि दङ सिनि हा हिनि दङ सिनि हा सिनि सासन हिनिबो सालायो फियाबा बास्तबनि शासन दा 70 বছর বই निनि राज्य निन बरक दा शासन खाय तो महाराजा एक समय इंडिपेंडेंट त्रिपुरा शासन खायथागा ठीक ताबुक नों डेमोक्रेसी वो इंडिया बाय हाबमानि परेव निनि राज्य नों दा सालक दं निनि दा ब्यूरोक्रेट्स निनि दा मिनिस्टार निनि दा नायदि वानसुगै जों त्रिपुरा हाव इलेक्शन फाके बुट दिवो बुट थांगो कत फायो थांगै दंनाय पार्टी बो आसायो गोबाव दंनाय
गोबां बर'क सावो पार्टी होनलायो ते कयते पार्टी आसालने जों दिनै जे पार्टी हिनै जे अमो कायसा पलिटिकल अर्गेनाइजेशन सानामनि सिनि मंखा कायसा मंच आंदोलननि मंच जेटा स्टेटहुड डिमांड कमिटी हिनि जेटा खलायजोंनि थाङै दङ ते जों आबाहायनो बुंनो नारनाय नरकनि बिसिगाङाव सिनि अगुर बाबु किसासा कक साका आबनो नरक नुखना गाय आबनि बिसिङाव बाक्सा बिनि कक बुजिउइदा कमेन्ट खालायकेना बुजिउइदा खालायकेना इउट्यूबआव नुखा कयेकटा ते फेसबुक रगबो ताबु आ कमेन्ट खायनो रोंनि ककनो आं सागला जेटा जों स्टेटहुड डिमांड कमिटीनि बिसिंतै जों आन्दोलन जारि खालायनाय जों नुखा थांनाय 5 बोसोरमबै जे बर' एमएलए इंखा मंत्री इंखा बर' मुभमेन्ट हटे याकारि दङ जे बर' एमडीसी इंखा ईएम इंखा बर' मुभमेन्ट हटे याकारि दङ आबनि बागै जों दिनै वान थाइखलायखा जों मुभमेन्ट कमिटी सानामबै जों मुभमेन्ट जेंलायसनाय हिनो कारण जेंना नांगौनि कारण हिंखाय जेटा स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट इंया सानि सिगां जेफोर कमिशन आजक थाङो स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट नि बागै कमिशन सानामजागै थांगो आफुरु सिनि तिप्रानिबो बुमुं आरो खबजांनानै नांनाय गाबोन बागै जों सिनि मुभमेन्टना जारि ताबु खालायनायनि दरकार ओङै दङ कारण चिनि थानि समय बेलाय कमनि बागै जों दाक्टिनो आमो स्टेट मानहारका ताबु अरो तेबो साथाय क्लाइम हांखाय जों तिप्रा हावा दाटिलायै आन्द्रस रावै चालायै तंखटक तंलायमा बेले कायसाते कायसाना सेजालायै वाक टक मुसुक खिनै वाला लाई कक बांलाय दङ बेले राज्य नन केबनि नग फाइ तुनि फैया निनि खेतनि माइ कायै माइ रावै माइ तिसानानि आबनिनि काम न निनि खेतनो माइ बरै माइ रावै माइ सुगै नन केबो माइ संगै जारिया যত সব কিছু খালাইনাयनि काम निनि नकनि काम नों मा खायनाय निनि नक कायसेवा नों कत समय कक बांलायो कत समय वालायो हायपुनो नों निनि नक कायसेनि बरगय नों हामलायो मा दंनाय आमा आं दाबुक जतनो साजेसन बा बुजक माहायख्लायो साक साकनो बेलाय सिजाक्का बा रोंजाक्का हिनिपुनो हिनि मानो बाक्सा तबे आमो जाते आं रोंथानि दाक सामानि abang khani मान सुंबानी जेटा जों राजनीतिक मंच न पार्टी न बुट मानद्रब सिमी जात जात दफानि सालायै दफानि बुं फालमाय खलाय आबनि बागै जों दाबुक जेटा खलायना थांमोनि बा खलाय दंमोन हिंखाय सिनियर कुनो बुट इलेक्शननि पारपास होया सिनियर जत पार्टी पार्टिसिपेट खलायमानो बरकनो जों जतनो खबर खलायो बा इनभाइट खलायो कबगो ऑल पार्टी ताबु निनि बीजेपी फोनथुन कांग्रेस फोनथुन सीपीएम फोनथुन ताबु मथा ते आईपीएफटी बट अलरेडी स्टेटहुड निकक साका सावैनो तिनि बरक आसुक जरा सबैका जत पार्टी रक जदि सय कुबै खायनो स्टेटहुड न समर्थन खायो हंखाय ब्रक सिनि आ मुभमेन्ट न ब्रकनि पार्टी नेंगै सिनि आन्दोलन न ब्रक न पार्टिसिपेट खायन बागै जों कबगो जदि फायके हंखाय ब्रक बेलाय वेलकाम बेलाय गाहाम सिनि दफानि बागै सिनि हास्तेनि बागै जेटा सिनि हास्ते बिसिकांगो आगंनानि बागै गाहामखौ जों सासांनानि बागै जों जत मिलिवै सामुं थांनाय मानो जों जत थानसा हिनै कायसा पार्टीओ अंगै आमो थानसा माया जों आइडियोलॉजिकल बायसि थानसा मांनाय जोंनि वान सुंमासे थानसा मांनाय कायसा पार्टी थानसा हिनै
जों तंलायखा आगि 25 बोसोर CPM थांचांगि तंलायखा नामले हाइकेनो 25 बोसोर उनका आबुनि सिलाय सिगां कांग्रेस थांचांगि कांग्रेस 30 बोसोर हाइ सरकार चाइथांगा आबो काइसा थांचा सरकार सादरब थांचा हिनि जों सालायनिया सिनि जेता आइडियोलॉजिकली सिनि हामकरानि बागैसो जों वानसुंमानि थांचा मांनाय नों पलिटिकल पार्टी नों आलादा आलादा आंगि दंदि तबे निनि राज्यनि गाहामनि बागै निनि जनगणनि गाहामनि बागै नों वानसुगै सामुं टांथायख्लायो आजागाव जों कुनो अ पार्टी बो पार्टी हिनि तंलायनानै कुनो कक्रै सेजालायनानै बो कुनो कक्रै जों नांखाहांखाय हामियानो हामिया मा सानाय केबो जायाख्लाय दंहांखाय जायानो मा सानाय केबो जाया खाय तंमन नुगै जदि जाया सारा गया मो फुना जाया खाय तंखा बा अमक बरक जाया खालाय तंखा आबो नों सारा गया हांखाय नों बो जायानो खाय दं हिनि हिनजांनाय आबुनि बागै सिनि बरक सिसाना नांगौ बासाना नांगौ करा ख्लायै जेता बुनि जाति बुनि दफा बाय बाक्सा ख्लायनो जोंबो याफिरि सेमाना जात बुनि गुलो गया बुनि बिसिखांगो जों मा हिमनाय जों तिनि जों हाय जे जाति दंनाय जेता साउथ ईस्ट एशिया व नायनि खांखतम नुजाक निनि जापानीज निनि कोरियान निनि चाइनीज बरकनि चेहरा बाहाय जों हायनो सेम मंगोलाइट बरक तिनि चिनि सिलायते 50 बोसोर सिगांनि एडभान्स जोंनि थांगांखाय एडभान्स जोंनि चलि दंखा कसोंखाय बरक बसों हायनो बरक जों हायनो जत सब किसु बुलेना कसोंखाय बरक वानसुं माहाय जों तम वानसुं मायांनायबा सिनि जेता माइंडसेट सिनि बखा जेता सिकनङै थांमाने जों बुनि बाय तला खेगलाय जागै बुइ बाय सोकलक जागै जेता जों गासै मेयां दंमानि आबुनि पेशना सिनि सोरोंमुंनि किसा गथ' गे दङ किसा कम दङ आबुनो जों पुरन माखायने आबुनो जों फिलाप माखायने जेता गेप दंमोन आबो कर्तव्य साबा जारानाकि सामाजिक लीडरशिप नि सामुं खायतनेर बरं खलायते कलायो तिनि केबनि बखाव वानसुंमानि दंमानो अ बररक बा मेनि तकसा तिनि तक्तै सिप्लायमानि बारा आं तहता हिनि हिनि मानो जे हिनै हिंतुन कक्रै केबो गाहाम खायै थाङाखै हामियाबो हिनजागो तिनि बाक्सा बाक्सा आबो हिनो मो बररक नोंयानि सगेनि उदां सरस मुलाय सापका हिनि हिनायबो दङ बुसु जारति बंनो हाय रक्ता जाहाथे आमंखा चिनि बरकनि चिनि जातनि सामुं टांनाय रकनो डिस्ट्रेस खायो डाउन लाइन खिखलाय माने आबो शब्द र आमतै बररक दङ नों जिसुकुनो निनि जातिनि निनि दफानि बागै नों बोखा करा खलाय सामुं खलाय दंदि तिबुनो ननो हामिया हिनाय ननो साया हिनाय नों दिनि गाहाम सामुं खलाय दंफुनोसि हामिया हिनाय आमहाय समाज दङ आबंखा समाज द्रोहिर समाजनि चायर तबे आ बररक बुफुर ननो गाहाम हिनाय दाबो आं कक साइतो माने खा जारानाकि समाजनि सामुं गाहाम खायतंनाय निनि दफानि सामुं खायतंनाय रकनो जारानाकि कुतुकनाय र खामिया सानाय रकनो नरकनो आं साइतोङो नरक गाहामखौ बुजिनायदि नरक खाय बरकनो तेसे सानाय जे बरक नि पावार फांसन पोजिशन फुरुंखाय आ बरकनि यागो थांगै नरक खुममाला तै थांलायनाय बनो थांगै केबो मन्त्रीनि नगो थानाय केबो एमएलए अंखा बिनि नगो थांनाय बनि समसागिरि खालायनाय आमाहायकिनो नुगो दाबो सिनि आरो जारानाकि दा तै हिमलाय तंनाय दा बाय आंध्र सराय राय सालाय तंनाय रकबो आंध्र सुतै थांलायो हेमन्त शर्मानि नगजरा थांलायो दा तै थांलायो हेमन्त शर्मानि नगजरा तै थांलायो
amsuk jora Hemanta bai chakhani jakhangkaino bwkha kwchang jagui phirogui phaipele okai Hemanta jotisi kabar wngthang okai aro mutabai songbai ke malai nasi dorka asuk jora sogya nangya mutabai ni nok jora sogya yang thango lama koso jora angkaino Hemanta nok jora angkai si bwkha kwchang thang okai ba nogo phirok phaimanota amai rokta okai te bisi kok kwbang salaigla जों Tripura hasteo sokwaini logi sini program chengjangai sini movement already chengjakha sini je statehood demand committee ni bisingtwi जों dabu haina hai sini Tripura ni statehood demand twi जों samung tangnai agi jedanaki tangthani rok busuk jarate kok ni mote samung khlaikya abo nukha oro sadai klayo sini mebar babu ni kok nang kisa ma khursanai angbo ek somoyo boni logyo bini bufayung ni ang sak wain sugui sini da mebar ba khub borok kaham ni bini wan sungmar kaham ngana ni tongmani Keba botam khlagya narok jotun nukha aikuno baksa to tabuk wan sungna babina rengya tam hinai tabuk anga te alka wa dongno use khegla oro thangnai election ni sikangka bosaka 2018 ni sikangka modality committee hinai saka o 2023 February bina modality committee no bogoi thaka jeta Hemanta bai pagi hojongman tao sa kapsa khani bai bwkha khasang bai tabo kai saka interlocutor ne tabo kai interlocutor nangnai ka bina model ke bia kamai thaka ba bob sabla pro iko naiji message tabo no Amit Shah te Rajnath Singh afro home minister bo ana tang ko message ke modality committee nai abuni bising tinya narongno statehood disang nai hai ni sabani never sable yau ingkoni sampong nogoni khumtai ani oje ta community hall kaise tongmani adino ara asuk laipro ke abuni yaglo tabuk 2023 ni election ka bini model total joton poi thame gya tab khai bo saiton suka interlocutor ne kaise raibar chonglangan ka raibai ni khetreo tabuk saka kai baksa negative sawo ba positive sawo ini mano tobe ang jeton nukmani जों Nagaland bai ba onino organization bai sini up movement no sini demand no compare khalai sini sugya karon naga movement kha kaisa bongni aboto aro tongo tabuk NSCN-IM nini aborok to kaisa tamba jarana ke abuni sampurke saimanai rokai to saimanna amoto democratic movement ya borok to nini silai pathan tei si movement khlaiman engkai bongiabo bai tulona khaito sini Tripura ni movement na sing jeta tabu statehood ni movement na sing kothogya karon bonga bongkha kaisa mani khunai tinja rok na hangkai to Simon Otam hin jotono militant group ni movement ba bolong borok ni movement ni jago ke bolong borok bai to sarkar directly kok saimia gabni kusar majora ke IB ba ni CBI ba central agency ke bono kaisa IPS officer no daitto ruino to borok bai tok ma khlainai ba dialogue ma khlainai borok kam san abona tei sarkar na tuninyani te borok na tuninyani abo to borok ni khetre bo tobe chini Tripura hato sungnai mani statehood of the democratic movement amoto jarana ki political organization jeta peacefully movement khlainai democratic madhyome movement khlainai borok che demand no khlaio chini oro to kono terrorist organization to abono movement khlaiable ka aro khetreo amo haiki jete treat khlai tongmani একটা terrorist organization যেটা যেভাবে
ट्रिट खालायो सिनि स्टेट हुड न तै जे डेमोक्रेटिक मुभमेंट न जे सेम पर्याय तलां तमनि आबो नि क्षेत्रे बसिनि जेरानाकि इंटेलेक्चुअल हिंटनाय र किसा वानसुक थाइख्लायो आमहा कि ट्रिट खालायजों मने आबो सिनि बागै गाहाम दं न हामे दं न ओमफ्राय आबोनि बागैनि सावां जेता साना मुसुंमानि हेमन्तनि कक खानावै हेमन्तनि नक जरातैनो बखा कसाङै थांगांखाय आमो सिनि तिब्रासा दफानि बागै फिउचार जायांनाय आबोनि बागैनो जों दाबुक जेता वानसुबै अंखालायमानि हिंखाय कारण जों नुखा सिनि एनसि बाबु बो हेमन्तनि नक जरान सवैका सिनि दाबुक नेक्स्ट जेता मुभमानि आबो बा आसागाम जागा कसा जाखायके नुगो आबोनि बागैनो जों दाबुक तेकिसा जुदा खालाय जों वानसुक लाय बांखरका आमो स्टेप बाय स्टेप जों सालायनाय जों जतनो खुला खालामबाबेनो सालाय जतनो खानारिवैनो जों जेता खालायनानै सामुंनो जों खालायनाय आमो जातिनि सामुं खालायनायनि आमो केबनि नुखुं जानानैया केब साइसिं जानानैबोया अ देश राज्यो केब साइसिं दङै बानजि थानानैया जत पालबायसि बानजिनानै पालबायसि दंनानै जा निनि दा दफा बायसि नों दंनानै निनि जाति बायसि नों दंनानै नों साइसिंखौ बानजि दंमाया आं सानसिखौ बानजि दंमाया अर आनि नुखुं जानानै बागै आङो सामुंनो दागै खाय दंया दाबो आगे एनसि बाबुनि लगे 10 बছর 12 बছर रंबैबो आं आनि नुखुं जानानै बागै आङा सामुंनो खाय दंया आंगारो कायसानो सानान मुसुङो तेगायसा लास्ट दिगिबो बाक्सा बाक्सा बरक सिंगो बाक्सा बाक्सा बरक सावो आनि बुफा हाय खालायो हेमन्त शर्मा बाय सा खानि जा खाखायनो बिनि आसुक दर थांगा खायनो खा खसां जागै जदिनो फिरगै फायका हांखाय आबो बेलाय हामियांगो सिनि बरंनि बागै बेलाय जायांनाय जों नुखा सिनि एनसि बाबु बो हेमन्तनि आसुक दर खायनो खा खसां जागै हेमन्त बाय सा खानि जागै फिरक फायमा हायकिनो सिनि दाबुक जारानाकि एमएलए अंगि तंनाय ग्रेटर टिप्रालेण्ड नै सावैयाखै जे एमएलए तंनाय एमडि सिं तंनाय रबो हेमन्तनि आसुक दर खायनो बखा खसां जागै फायलायमा हायकै दिनै नुकजागै दङ आबोनि बागै जों हेमन्त बाय खा खसांया हेमन्तनि ककनो पुइतु सायांगैनो जों दिनै हेमन्त बाय सा खानि जांमा बायले जों बैनै ककनो पुइतु साया हिनै सालायमानि बिसिंथि जों दिनै सिनि स्टेटहुड डिमान्ड कमिटि खालायलायमानि हिंखाय जेता हेमन्तनो बावैसा खानि जांमा बाय जों सेटिसफेक्शन या जेता जों नुगै दंमानो जों नुगिया हायके जों दङैमानिया आबोनि बागै जों दिनै सिनि मुभमेंट कमिटि बा स्टेटहुड डिमांड कमिटि नि बिसिंथि जों सिनि टीम सिनि दिल्ली सेंट्रल सेक्रेटारिएट ऑफिस जेता सिनि मिनिस्टर होम अफेयर्स ते पीएमओ प्राइम मिनिस्टर ऑफिस जोंनि टीम नि जों मेमोरेंडम सबमिट खालायलायखा सिनि होम मिनिस्टर यूनियन होम मिनिस्टर कैबिनेट होम अफेयर्स ते यूनियन होम मिनिस्टर स्टेट खरकनिनो मेमोरेंडम सबमिट खालायखा ते प्राइम मिनिस्टर ऑफिस सिनि मेमोरेंडम सबमिट खालायखा सिनि मुभमेंट स्टेटहुड डिमांड कमिटि नि बुखाक्तै सबमिट खालायमानि बिसिंथै जों सिनि सामुंगो जों यापिरि बारक लायखा जों दिल्लीयाव फायमानि अनेकटा सामुं सिनि पजिटिव फायका सामुं चलि दङ जों आरो गोबां बटल बाय मालायखा
tei dilio गोबांमा kok lam choli laika sini abo thaisa thaisa klai joto kok to publicly जों focus khlai thogya kisasa privacy nango sini bising gongthun jarana ki sing bai kok lam salane borokni privacy tongo aboni bagai sing jotoni photo rokno जों publicly riglak sabai buti kok lam laika gai sini jeto memorandum rimarok abono share khlaine publicly phunungnai jeta जों phunukma mano aipuno jehetu sini committee tongmaba sini committee bai alochona khaimani pore norongni bisingo sini jeta sini memorandum submit khaimani tei जों kok khai amono jeta site tongmani kok जों agini borok wansugo rajani buslakai raja ango projani busakai proja ango pheba tabuk din selaijakka tei barot ha kotorbo aslai mungno selaika bofuro selaijakka 1949 ni sikang 1947 15 August भारत हा कटरनो जिफुरो यगजाक साल बा सादिन मान काहिनै साख्लाय जाक्खा आ दिननि सिमिनो राजानि बिसा राजा आंनाय प्रजानि बिसा प्रजा आंनाय जे नीति तंमानि आगे सिरि सितिनि जे चलि फैमानि जुग जुग रमै आबो बेबा सलाय जाक्खा नर जाक्खा आबनि बागै तिनि साथाय क्लाइमा हांखाय तिनि आबनो खरचा मानि क्लाइमा हांखाय जों जे बरकनि टेलेन्ट दङ जे बरकनि वानसुकना रोंगो जे बरक सामुं सारिमानो जतनि बागै सामुं खालायमानो बनो तिनि मानि जागो लोकतन्त्रव लोक रायजोनि बिसिंतै ताबुक अकंनो सामा हांखाय सिनि बररक ताबुक बो बुनि जाति रो हाके वानसुकना रियाखो आगुंना रियाखो कारण हांखाय सिनि बररकनि सोरोंमुं कमखो जों साकबाय थांनो बुनि दफाबाय गोरों लाइमानिबो हाकसालनि साम्पानि जों सोरोंगैनो हानानै दाबो पर्यन्त वानसुक लाया जेबो चेष्टा खालायाहाय खालायो आबनि बागै जों साकबाय थां मा बसानाय मा वानसुकनाय दाबुक जारानाखि युथ्स दंनाय सिख्ला सालायरक आगिनि जे बुरा बुरिरक बरनि लाइफा बरक थां पाइखा जों दाबुक मा वानसुकनाय जे सिख्ला सालायरक दंमानि नोंखि निनि बुफानि बुमुं बायदिया निनि सिनिमुंनो रिनाय नाखि निनि सिनिमुं निनि बुमुं बायदि नों निनि सिनिमुं रिनाय आं नायो जत सिख्ला सालायरक आनि बुफा MLA आनि बुफा मन्त्री आनि बुफा हाई अफिसार नै परिचय रिया खालायै परिचय आमाके निजिनि आइडेन्टिटी नो फुनुया खारै निजि बायथां आं अमक फुना आं आमदै सामुं खालायो हिनै परिचय रिनान बागै वानसुक हांखाय बेलाय सानाय आं जातिनि सामुं खालायो हिनै परिचय रिथानि बा आं आमदै सामुं टाङो आरो कुनु लाइसिनान बुकरै किरिनान बुकरै निजिनि बुमुंनो निजि मा सानामनाय केबो नि कामाय एबा बुफानि बुमुंगै बानसि मानिसिलाय परिचय रि चलि मानसिलाय निजिनि बुमुंबाय चलिमानि बेलाय सानाय दिनै आबकक साथाय क्लाइमा हांखाय सिनि बररकनि वानसुक मानि आजागानो फेलायजाक सिनि बररक ओ एक समय चीफ मिनिस्टार अंगै थांगा नेतानि बसा नेता अंगो राजानि बसा राजानि अंगो प्रजानि बसा प्रजा अंगो खेतो खायसेनानि बसा खेतो खायसेओ बा नापिओ बखना सुनायनि बसा बखना रायसेओ
hinmani jagao se tabuk khazalaijak hingkai sini borok ni jeta tabuk je tongmani sini borok to huk tangsawo ka huk tangin chadi hinjangnai hairiba kogo nung tini huk tangchangnai role bahike rajyo chalongnai ba bahike desh chalongnai ba sajangnai bile na aboni bagui sini wansukmani selaitei klaio bebak India hani je katal rajyo sannai ungthun sanyatun bebak jatini wansukmani tabuk salaijak baikha agini dino India hawa joto jagano amahani wansukmani tabuk ang jeta saitongmani rajan busa raja ango projan busa proja ango napi bukhnai rani busa bukhnai rawo montrin busa montri ango MLN busa MLA ango hini wansuklai tongmani piaba a wansukmung bebak salaijak baikha tabuk je sapuno je sangi mano nini bikha biri sanani busapuno montri ngi mano abukun khoti kri bo jodi bini upojukto wansukmani tongkhai bini upojukto যোগ্যতা tongkhangkai bo a position a jagao bo soginai kai kaisate kaisano tola saka tisanani kuno proyojon kri kebo kaham samungtang tokha bono segluknani bono hamya sanani bo samung kaham khaitong bo bono hamya hini sanani abo kuno proyojon kri bo je samung kaham khaitongnai bono जों kaham no ma phungnai je samung hamya khaitongnai hoiti bo mantri busa phungthun bo hoiti chief minister phungthun Orang menteri pun tungtun, tebo nini, ay semuanya raja maharaja ni besar bangsa pun tungtun, seng hamilna ma pun nai, kaham ma pun, kok kabuse, demokrasi wa jotoni na kaham hamil sana ni rights tongo, abu na demokrasi, India independent, seng tu tak kasi independent country itu tongo, seng ni orang independent शब्दनि अर्थ न सिनि अधिकार जों kaham sanani hamyana hamya sanani जोंनो केबो माना खायमिया आबो सिनि सांबिधानिक अधिकार आबोनो जों केबो थानि साननाबो नांगिया केबोनि थानि हैनाबो नांगिया आबोनो सिनि गणतन्त्र आबोनो सिनि अधिकार जों दिनै आमसुक जारातै जों सिनि थानि अधिकार tongmano जों tamnile sini अधिकार no जों kambo thaibai ang naiba amni bagai kebo jodi kaisate kaisana nang haima khaigla o haima himgla khini tongnai rok amo kai সংবিধান বিরোধী samung khlai tongmani klai nang khoroksa ngai te khoroksani अधिकार no dabo gitoni mani sekeluk mani kelayu te khoroksana ke jarana ki abahai samung khlai tonai ro kebo kaham sanam sung tokha ba kebo no saya khai tongman nugui bo soijakli abono sijarena ni musung tokha sana musung tokha abono mana khanai ro jarana ki mana khlani ro bo সংবিধান বিরোধী samung no khlai tabuk sung kaham sanani thanga kito akok nuklayo aboni bagino tini akok no norongni bisingo sanan klaikha tobe tabuk ni je India tongmani sinimo India daktino selaijaknai tebo daktino develop nai jehetu jotto tabuk wansuknani ba bimani sini borok ni truk salaijagai phayo serung mungbari phayo जों kaisate kaisani bisingo serung laimani bisingtui tabuk जों chini borok chini tipra ha bo haikino ago ma phainai buini haste haikino जों tini adibasi hinjagi tongmani jagani hote जों yogui ma phainai adibasi ni shabdoni ortho ongkha adim manok mane जों puraton jugosi tongkho kesam jugosi tongkho tabukni o jugo tabuk 2023 cholibo जोंगा 2023 chini o jati rok chini wansukmani chini babimani chini tomung samung bebak no जों 2023 sopayako जों tongkho o 1950 1960 tongkho ama haike sajakmani kokse ajeta adibasi শব্দ বা ইন্ডিজিনাস শব্দ जों प्रत्येकटा शब्दनि
अर्थ न बुजिया मिनिं न बुजिया नि बागै जों साक साक न जोंनि आइडेन्टिटि न जों दिनै जेरावनाखि तिरपानि जे गोजाम जुगरे जुग दङै फाइनि रक साक साक न दिनै आदिबासि हिनि परिचय रुव इन्डिजिनास हिनि परिचय रुव ट्राइबेल हिनि परिचय रुव जों केवल तिरपुरी बा तिप्रा हिनि जों परिचय रनि नायलाया साइमे आबुनि पिछनो रिजन ताम जों सिनि आइडेन्टिटि न जों मा फुनुंनाय सिनि सिनिमुं न जों मारिनाय तिरपुरी तिप्रा ते सिनि भाषा न जों इम्पोर्टेन्ट मारिनाय बुनि जातिनि भाषा न जों इम्पोर्टेन्ट रिमानि सिलाय सिनि न जों इम्पोर्टेन्ट मारिनाय सिनि निजिसेव सिनिमुं न जों आबुनो आइडेन्टिटि सिनि निनि भाषा निनि बुमुं आबुनो सिनि आइडेन्टिटि सिनि बुमुं करेखे सिनि भाषा करेखे जोंनो सब सिननायबा आबुनि बागै जों जतन मोथाङै मानारनाय जों खालिखायनो जाति दफा हेनै सालायै थाइसिंगो बाबा सागा बारे बारे जेता आकलन रिपिट मा खालायो दातुइ लायै पारा पारा गुरि लायै आन्द्रस तुइ लायै आन्द्रस बागान सनाम लायै आन्द्रस रावै आ दाबायनो सालायै टंफटक टंलाय मा बेले ओ जात दफा हेनै जेता ताबुक तंमानि हाय ते फाइनाय छलो ताबुक जत बिरमान दङ तेबो बिरमान फाइनाय जों जुदि वान सुंनानि बाबिनानि रोंलाया हाय आकक न बारे बारे कबंग न बुसुंगो जों वान सुगि बाबिबै सामुं मा तेंलायनाय मा खालायनाय जों गायसा ते गायसाना लिडार अक न जों रेसपेक्ट मार लायनाय bo जेकुनो पार्टी खालायथुं आ लिडार बाहायनो बिनि जनगण न बिनि जातिनो बो रेसपेक्ट मारनाय जों जेकुनो मुभमेन्ट न जों कायसाते कायसानि लगिवा जों मा सुबा लायनाय बाहायखि सुबानाय जों मरेल सापर्ट मा खालायनाय ताबुक नायदि मणिपुरनि अवस्था बमहायत लांटोखा पुइला सेंजाक खारो माइग्रेंट इलिगल माइग्रेंट जेता म्यांमार ने हटे आरो मिलिटारी रूल दं तमनि बागै आरो ने माइग्रेंट फायखाहनि प्रोटेस्ट लायमन हइते तिनि बुजागा सगैरिका कुकी बेस माइते ताबुखाय रिलीजियस बेस सगैका स्टेप बाय स्टेप कायसाना हइते ते कैसे बाहारि थांलाय कै आमाहाय बेलाय आबो सायाक्लायो आमाहायरक उंलायमानि कैसे आन्डारस्टेन्डिंग तंनो नांगो कैसे जाति हइते कैसे जातिनि बिसिङाव ताबु चिनिरबो जेरानोखि लिडारनि बिसिङाव केबल लिडारक साजाय फुंमानो ताबु आं अकरक सामरक बा खानाय तनायरक जेरानोखि सिनि हास्तेनि लोकरगो तबे कबि ककनो जोंमा सानाय जेता साताय ककनो जोंमा सानाय आपुनो ककखाय गै ताबुक सुगजारातिनि बागै आमसनो कक लांलायानो नरकनि सोंथाय एबा साताय कक टंहांखाय कमेन्ट सेक्सनाव नरकनि कमेन्ट रकनो खालायदि आबुनि परे नरकनि कमेन्टनि कक नरकटम साननाय बा नरकटम नाय आबुरनति हानि हायां नरकनि ककनो वान सुगै साननि चेष्टा खालायानो जेता आंगो तिनि बेलाय साकनो रंजागै कक सामनि खालाया तबे अनेक दिन नुगै फाइमानि बिसिंथि खालाय जे नाय तंमानि बिसिंथि खालाय जेता नुगमानि आं जे निजि बायथां मालायमानि ककनो तिनि नरक बाय शेयर खालायनायनि बागैनो तिनि नरकनि बिसिङाव फायखा हायकिनो तिनि आमसुकनो सासिवनो ते फाइनाय साला नरक बाय हाय नरकनि बिसिङाव फायबिरानो आसनो हामबाय।